नै दुस्थ'नि नुबाय गोलैलायबाय आरोबाव साइज जानानै दङ आराम बेयावहाय कालारफुल जागुलायबायना आतेनो आते आस्ते आस्ते गाहाबो हमफालायबावबाय दानाखौ आइ लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा नै नोंथांमोनजों जाजा शेयार खालामलांबाय थानोसैलाय ओमफ्रायहाय नै फुंनिफ्रायनो एसे जानायनि थियारि खालामगासिनो माने सानसुनि जानायनि आरोना ओमफ्राय दा बेखौनो नै बेयाव मोदोमफुल बिफां दं नालाय बेखौ दानफायनो नागिरदों बिबारखौ जानोसै थारमाने दा नै बेखौनो फैफादों सासे आयै एम्फौ फैखागोन एम्फौ थागोन दे होमबा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि ब्लगखौबो मामा शेयार खालामलांबाय थानोसैलाय दे होमबा अबहाय बेखौहाय जों बोनो नोंहालाय माथो जाखो ओइ बेनो खाजा लायना होफैग्रोनांसिगोनहाय है गावहासो हनै हनै लुबारा आयै लुबारा ना फैथ' औ र' हमनानैबो नांगोन अ नै ए बिदिसो ओमफ्राय र' लायगोन नै बिदि हमनानै बोनोसै आङो ओरैजों दानहरदो औ दे औ हनै फैसिगोन दे जाबाय नांसिगौसोमोन आङो थोस बे खुसिसो जादों नुवाखै आं बोरैबा हेल्पसो होनदों नोङो हेल्पबावसो नो दासो थौ लांसै बेखौनो बुस्थुखौनो लांसै खेबसेनो हेल्पसो होनदों नोङो मानो फैनांगौ नों एफा गोजान थाहैखानानै माखौहाय नैबावहाय मैथा हनै खांख्रिखलायाबो थायजेनबाय माथो हाब जानांसिगौ होमबालाय आंहा दिनै जानोसै होमबा नोंस्रा ना दंखायोना आंहा बेखौनो जानोसै आलुजों एवनानै जानोसै हनै बानलु थफायाबो बैयावबो दङ नै बानलु बोरदोना जि मोजां राफोद जाबाय नैबाव नै बेखौनो बाबा सुगारनि मुलि होन्दोंमोन ना नैबे आनैया खिथालांनाया खेबसे आनैखौ खिनाया बेखौ होनाखैमोन ए बेखौनो बायदि मोनदों हां नै सिंग्रि ना मामोनलाय बाबा बियो सिंग्रियाबो जा दङ सिंग्रि नै बाबा फाख्रि जालाबायबाय जोंनाव नै फाख्रि फाव नङा बियो बोखानांगौ ना बेखौ बोरलियावनो बोखाबाय थायो आं जाफिनबाय थायो बे बिलाइखौ हाखाना हरदो नै खादा खुरा जेबो लाबोआसै नालाय बेखौनो लानानै दा माबानोसै सायहैनोसै नै दा बेखौ माजों जागोन नायलांदो लोगोफोर नोंथांमोनहाबो थबाय थाबानो जाबाय दिनै आंजों लोगोसे नै बे पार्पलखौ नुबाथाय आंहा बोरैबाबा मेगनानो बोगथोंबाय थायो बेखौ नायनो बे पार्पल बिबारानो ओरैबायदि समायहोयो बैसोर थाबाय थायो नालाय ओमफ्राय बिसोरो दासो जादों नालाय बेखायनो जा मोजां नुयो आरोना बे मानसिया खाथि थाफ्लागासिनो दङ दांनो मोनगौबा ओइ थाम्फै अरो बेयाव मानसि मिथिबाय अखा हानानै सेस हाग्राफ्रा दुग्लुबथारदों मा लिरनानै लाजोबखो बे मा लिरजोबखो हर बिदि हाथाय मानजिबाय थायो नामा दासो हाथाय मानजिबाय नोंना सानजौलायबाय थोस नायनि हाथाय मानजिग्रा नायनि मैला जानायसो मैला सोर मैला नोंनि आखाया मैला जाजोब्बाय नै मैला जाजोब्बाय मा लिरनानै लाजोबखो मैला जाजोब्बाय बेबो जाजाग्रा मैगं नामा बाबा बेबो जाजाग्रा नामा जाग्रा बायोलै मानसिफ्रा
बेलाय मा बुस्थु बे खुमब्रा बेखौ जायोमोन बेखौबो जायो जायो मैद्रु जायो ओमफ्राय बे खारि जायो ए खारि जायो बेखौ खारि जाब्ला मैद्रुबो जाजायोब्रा नैबेथ' माबासो मा होनो बेखौ गाङा थफासो बेलाय बेखौ मा होनो बेखौबा जाया जानला मोनला दाजा बेबो मा बेबो बे बिफां बेबा हांसो रामाय होनो बेखौबो जायो आरो जोंहा जाफेराखैना बेफोर मुलि ना बेफोरखौ जानांगौ ना औ होमबालाय ओरै खांलाबायनानै जानांगौ मालाबा जानांगौआ नै दिनै ओंख्रिया बेनो मा दं नै माइरंसो माइरंनि ओंख्रि जानोसैलाय बेखौ सुनानै लाग्रोखानोसैलाय नै ना बाथोननि थाखाय नै एकदम हालदै फुननानै दोनखाबाय बेखौ दा एवनोसै नै दै एकदम ग्लाब ग्लाब फुदुंगासिनो बेयाव दैयाव दाना जापाव हरसै एक्सारसाइसआ मा पुशआप मा खालामदों जाबायलै दै दङ ओमफ्राय जानला मोनला जायगायावसो मोजाङाव खालामबाय था दे बे सान्दुङाव खालाम दुस्थ'नि थाखाय नै दसेनो गोलैलाबायनानै नायदो हान्थुआ दासो फुगारसै दे नों खारदोंमोन सादों बेयावनो गोलैदों दे फुगारदों दै गुदुंजोंसो आयै दोलाबायहाय आयै सना मुलि जानोसैनो आयै मुलि जानोसै मुलियानो गैयाना जाबाय दे फुनबानो जायो जाबाय दे दलर थादो दे जिरायदो दे दाना दे आथिं गोलैनाया दुलुलायबाय थाल गैया नोङो नुवाखै हो सालायलायनानै मुलि फुनसै सादों ए माथो ओमफ्राय नोंलाय नै दुलुनाया आइदै सादोंना सायाखै सादों इस मानबावबायसो थास दे मुलि फुनदो दे मुलि फुनजादो दलद ला दे आथिङा मुलि फुनबाथाय दादां मोनथिबाय दादांसै ओंखार मुलि फुनसै आबैया मानलाजोब्बाय औ नाम जाग्राबो जानोनो दे मुलि फुनसै नै जाबाय मोनसेयाबो दे मुलि फुनजादो आथिं गोलैनाया जाबाय दा दलद थादो दे दाखुर मोनथिबाय दाखुर होनबा दलद थाखायो मालाय औ खोबदो औ गैला औ गोदोनायाबो मानलायबाय हनै बेखौबो जिरनानै मानानै फोसाबनानै लाखाबाय एसे माखासेखौ दोनथ'बाय आरो जाहोगोन बेखौल' नै बेहाबो संख्रि होनानैहाय एसे दुंबायानो होसनसै दाना खाथो गोदोनि ओंख्रि एंखुर मोदोमफुल बिबार एंखुर नारजिबो जायोना मोदोमफुल बिबार दंखायो नालाय जायाबा गोलैलाजोबगोन सिरिलाजोबगोन ओंखायनो बेजोंनो जायाबानो जाया सिरिजोब्बायसो पाटा सानलायबाय दुं गैयाबाबो नै एसे बिदि स्राङावनो नै सि सुनानै लानोसैलाय आंबो दुगैखायाखैबो नालाय खेबसेयैनो सुनानै दुगैनोसै आरो सुनानै लानोसै दख'ना आरि गाननाय दंमोन नालाय बियो नै फिसालानि गामसाखौबो दाख्लै गानहोनानैहाय माबानो रोङाखै सुनानै दोनहरनो रोङाखै
दसे गानोमोन नालाय थेव होमबाबो सिफोरखौ दसे गानहोबाबो माने सुनानै दोनहरनो मोनाबा गोसोआ सान्थि मोना दाख्लै गगा मोननायाव एबा गोदोनायाव लादोंमोन नै बेखौबो नै दसे लादोंमोन ना फुनसै दुगैनोसै आंबो साइज जानानै दङ आराम बेयावहाय कालारफुल जागुलायबायना हालदै होबाय सदा होबाय खारै गैया नालाय सदाखौनो होबाय आरो खारै खारैखौबो न'आव बानायनाय नङाबा सुखुआ मालायनि जानला मोनला बानायनाय माजों बानायनाय होननानै बायो आरोना जोंहा ओंखायनो दा माने सदाखौनो होगासिनो जाबाय नै स्रुब स्रुब जालायसिगोन एसे माबाबावनोसै ना ओइ लोगोफोर दाथ' नै दुगैखांबाय आङो सि आरि सुखांबायबो ओमफ्राय ओंख्रिफ्राबो मोनलाजोब्बाय आरोना दा बेखायनो आङो मोनसे बिसोरथ' ना बाथोन जागोन नालाय आंलाय माथो ओरैनो जानो नङा होमबा एंखुर गोजानो दा बेखायनो आङो बागानाव फैलायबाय आरोना दहाय बुंलांखादोंमोन आं बेखौ जागोन होननानै दा बेखौ खानानै लांसै आङो र' हानानै लाजोबखाबाय आङो नै आलुजों एवनोसै ओमफ्राय नै सारायाबो लहानि सारायाव एवनानै लानोसै ओंख्रिफ्रा नै मोनजोब्बाय बानलु माबा ना बाथोना बेनो दसेनो दुङो बियो सारायाहाय दै दुंबाथाय दुंबाय अरखौ फिसा गिदिर खालामबाय थानांगौ आरोना लहानि बिराद गिलिर नै लोगोफोर स्रुब स्रुब जाजेनबायबो आं लाबाय एफा गोथाव ओंख्रि ओमफ्रायहाय आङो दहायनो जानो नागिरदोंमोन नै दसे जाहां जाबानो सिरि मोनो फिसालाया फिसालाखौ थिनदों नालाय नै सासे सिरि मोननानै बेनो ओंखामसो जाहोगासिनो आङो दसेनो सिरि मोनबायबो जै थाफाया दसेनो सिरि मोनो आद्रा खिद्रा आंहा ओंखाम जानाया ग्लब ग्लब ग्लाब ग्लाबनो एफा मोजां गोथाव ओंख्रि जानायनो सानदोंमोन आङो जै थाफाबाय थायाबाथाय बिदिनो बेना दै खोलनानै लादों दैखौ ओमफ्राय गावनो फुगारोनो नै ओंखामा जाबाय आंहाबो ओंखामखौनो जास्लाबनो हायासै दसेनो सिरि मोननानै गाबबाय औ दे मोजाङै दोनदो औ दोनहैदो बेयो नै मामि नों सिथ्रि लानाया दोनहैदो थां बेसेसो दोनहैदो थां बेयाव दोनहैदो मानो बिदि बामनानै लाखो गुड बय जाखांनायनि जालायबाय आरोना खारलु खारला दे खारबावदो मारै खारोमोनलाय आयु बिदिसो एक्सारसाइज गोरलै मा आयु ओइ बेयाव दादांलाबाय दाख्लि बेयाव दाङैनो हांगोमोर जाजोबदों आयु सुपारमेन जालायबाय नोङो मारै खालामोमोनलाय स्पाइडारमेना आयु बिदि आयु स्पाइडारमेनाबो गोलैनो नागिरो आयु ओमफ्राय मारै खालामो दाना आयु मामिखौ खालामहरबाय स्पाइडारमेन जाबाय आयु बेयाव दासोनार एम्फौ सुमु जायो माबा जायो मैला नांनानैसो जायो ओइ बेयाव थाङा जाया हनै आयु दे खारदो नै दुस्थ'नि नुबाय गोलैलायबाय आरोबाव दहायबो गोलैखांबाय आरो आखायाव दाबो नै खारोना बिरादनो ना दुस्थ' जायोबा बिदिनो जायो नामा नै नायबावसै नोङो थै गदों नै नोंना जिनो खेबना होलायबा थै गबाय नै दै गुदुंजों सुनसै मुलि फुनसै दे सादों नै औ एसेल' सायो मा एसेल' सानांगौ बे फुगारनांगौ ना मैलाखौहाय थै गदोंना मामे थै गदों दा नों खारदोंमोन मा सादों दा हनै आखायाव थैखौ देखायदों ए आयै थै नांबाय
नै आबै थै गलाजोब्बाय औ बेखौ मुलि फुनसै दा मा औ मुलि फुननांगौना नै बेबो नै आथिङाबो नै दहायबो दे मुलि फुनसै दे मादै दे स्ट्रं खा ना जोंना मामिया स्ट्रं खासो ना फिटला साया ना स्ट्रं खासो मामि स्ट्रं बय मामि फुनदों स्ट्रं बय मामा दुस्थ' खालामनाया बिदिनो जायो ना दुस्थ' जायोना नोङो दुस्थ' जानो नाङा दे एफाराबनो दारांसै दे मादे मुलि फुनबाय ना मुलिखौ हाबनो होनांगौ दे मोदोमाव मिथिबाय जानोसै दे मा जानोसै दारांसै दे मा होनदों मोदोमा नों माबा माबि दाङो नामा दे अफायदो मा होनदों थाम्फै हरदों नामा जाबाय दे बाबा गुवा बोरो गावखौ गुबो होननांगौनो बोरो होननांगौनो ओमफ्राय गाव फैसिगोन आरोना दा बेजोंहाय बोरो गुलुआ आयु बागदावदों आयु बागदावलायदों नोङो दे फैफिनदो मारै बागदावोमोनलाय खिथा फैफिनदो दे अबाय थाङो गुलुआलाय बिराद मेंग्लिजोबखायो आरोना बेजोंनो माने फुरा दुस्थ' जाखावखादों मानसिया दुस्थ'आथ' दुस्थ'खा ओमफ्रायहाय बेबो बिदि दुस्थ' खालामनो मोनाबाथाय माने माबादा मोनाफ्रावबो मोजाङै उन्दुनो हानो नागिरा आरोना थाब उन्दुनो हानो नागिरा बेबायदि दुस्थ' जाबासो बिराद माबाबासो गेलेबासो खारला खारलि खारनो मोनबासो माने जेब्लानाखि अखा हायोना अखा हाबाथ' खारला खारलि खारनो मोना रिमोनजानो गिनोसै जोंबो लाखिनोसै ओमफ्रायहाय बिदि खारनो मोनला नालाय बियो हराव उन्दुनो एसे खथिन जायो आरोना दा बिदिनो आं बेखायनो मोनसे खोथाखौ बुंनो सानदों दुरबल जायो बेयोबो मालाबा दुस्थ' बेबायदिबो जाबाय थाब्लाबो एखमबा समाव आरोना माब्लाबा एसे दुरबल जायो मानो होननानै बुङोब्ला आं बेखौनो फोरमायनो सानदों ओमफ्राय सासे आगैनि कमेन्ट मोनदोंमोन आङो जे सासे बिमा आरोना बेबो बिनानावाहाय जे गावनि फिसाजोआबो बेजों समान होननानै बुंदों आरोना जे बिराद केयार खालामबाबो माने दुरबल होननानै देहाया दुरबल होननानै बुंदों आरोना देहा सिंफ्राव जेबो प्रब्लेम गैयाबा खायसे बयनिबो देहाया एखे नङा नालाय बयबो जेनेबा एखे बायदि फुरा माबा खारला खारसि नङाबो जानो हागौ जेनेबा बेनि दुरबलाहाय आलदाबो जानो हागौ आरोना जे ओरैनो दलर थानो मोजां मोनग्राबो जानो हागौ खायसे बांद्राय जेनेबा दलर थाथारोबा एसे देखायजायो मा जामारदों मा मादों नङा होमबा गथ'फ्राथ' एसे जाखायो एक्टिभ जाखायो नालाय बे एक्टिभ माबा बेनिखौ नायनानैहाय एसे देखायजायो आरोना मा जामारदों मा जामाराखै जेबो जायाखैथ' जायाखै बयबो बिदिनो खासै सोरबा माने दलर थाखायो जेबो नङा बेफोरबायदिया जेबो गाज्रि साननो नाङा आरोना ओमफ्रायहाय बेखिनिखौनो बुंनो सानदोंमोन आङो आंनि फिसालायाबो मालाबा बिदिनो दुरबल जायो बे जानाय लोंनाय थिग गैयाबा ओमफ्रायहाय बिदिनो बिमाखौ मोनबाय थाबा आरोबाव मा होनना बुंगोन बिदिनो एसे देहा सिंफ्राव ख्रुब माबा मोनसे जायोबा आरोना गगा मोननाय जाबा बिदिबा मानसिया एसे दुरबल जायो आरोना जोंनाबो बेखिनियानोसै लोगोफोर माथो होनबावनो फिसालानि दुस्थ'जोंसै नङा होमबा दुस्थ' नङाबाबो जोंहा गोसोआ बोरैबा मोनो दुस्थ' जायाबाथाय जायफोर दुस्थ' खालामग्राफोर खेंखेंसो मोनो आरोना दुस्थ' खालामबा जों मेंनाय मोनो खिन्थु दुस्थ' खालामाबो जों गोसोआव बोरैबा खेंखें मोनो आरोना जेनेबा सिन्था जायो नङा होमबा बिमाफ्राहाय जोंना मानो बिदि नङा मालायना मानो बिदि होननानैहाय एसे सिन्था जायो आरोना मालायनिखौ नुयोब्लाहाय थ' जेबो नङा बेफोरबायदियाहाय बेखिनियानोसै लोगोफोर होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं